प्रकृतिया नेचारा मोनसे गोदान महर लानानै फैयो जोंनि गोसोफ्राबो मोनसे आं सानो बे रंजालि बैसागो सफैब्ला मोनसे गोदान सिद्धान्त लानो दहाय उदालगुरि दखरा आन्चलिक आबसुनि जि बैसागो मोसानाय एबा गुबुन गुबुन बैसागो मेथाइफोर खननाय बेवहाय जों जुदि नायोब्ला नुनो मोनो बे बैसागो मेथाइफ्राव मोजां मोनलायनाय अनलायनायनि बाथ्राखौ जों नुनो मोनो आरो हाबा जालायनायनि खोथा बुंदों थारमाने बे बैसागो बोथोराव गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा खोब समाव मोनसे सिद्धान्त लायो आरो बे बैसागो बोथोराव हाबा जालायनायनि जिबननि मोनसे सिद्धान्त बियो मानो लायो बे बोथोराव ओमफ्राय गोसोआव मोनसे जाखांफैयो खिजानि बैसागो बोथोरा बिराद मोजां बोथोर बे बोथोराव हाबा लानो हायोब्ला खिजानि जोंनि जिबनाव मोनसे साक्सेसफुल जागोन ओरैबायदि मोनसे हयथ' थायो आरो बेनि लोगोसे जों गावजों गाव अनलायनाय बे ओंथिया नुजादों आरो गिदिरफ्रा उन्दैखौ अननाय उन्दैफ्रा गिदिरखौ मान बावनाय बे रंजालि बैसागो बोथोराव जों नुनो मोनो आरो जों जेब्ला बे रंजालि बैसागोनि गुबै ओंथिखौ जेब्ला बुजिगोन अब्लानिया जोङो निस्सय जोंनि जिबनाव जुदि जों माबाफोर गोरोन्थि जुदि मावदोंब्ला बिनिफ्राय गिदिंफिननाय मोनसे सिद्धान्त मोनसे जों लानो हायो आं सानो जों जेब्ला गुबुन मोसाखावरि मोसानायखौ जेब्ला नायो जों अकल नाया आरो बिथांमोननि मोसानायखौ जों नाया जों गोबां बाथ्राफोर बिथांमोननिफ्राय सोलोंनो हायो आं आसा खालामगोन बाहाय थांनाय सानब्रैनि फारि लानानै जिफोर आयदा लानानै बाहाय बे रंजालि बैसागो खुंदों गुबुन गुबुन आयदा बाहाय निस्सय लानाय जादों बादायलायनाय लानाय जादों बादायलायनाय बेलायाव सोरबा मोजां मोसादों बिथांमोननो मोनसे बान्था होनाय जादों आरो गुबुन गुबुन बिफानावबो गोबां बाथ्राफोर सावरायनाय जादों बेफोर सावरायनायफ्रा निस्सय ओरैनो फेलें जानाय नङा जों गोबां बाथ्रा निस्सय जों सोलोंनो हादों बिथाङा थाबनो थांनो नागिरदों बेखायनो बे फंनैसो बाथ्रानि जुगेदि आं दिनैनिफ्राय गेवलां मेलखौ बेखेवना होबायनानै फोसावनाय जाबाय गोजोनथोंसै आफादगिरि आरो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा मुस्रि मिथाराम बसुमतारीखौ दिनैनि बे गेवलां मेलनि हाबाफारिखौ आफादगिरिनि मासिखौ लानानै आफादखौ दैदेनलांनो थाखाय खावलायनाय जाबाय बिथांखौ बैसागु आफादनि गाहाय मानिजाथाव मुस्रि हाग्रामा महिलारि बिथांखौ जों बे समाव दसे सिनायथि होनो थाखाय जों खावलायदों आरो बिथांखौ जोङो आफादनिफ्राय गांसे बैसागु फालिजों बरायबाय जोबोद गोजोनबाय सिबियारि रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो आङो नोंथांमोन गासैनोबो बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनाय आरो अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाहैबाय थारैनो बे बैसागु बोथोरा जोबोद ओंथि गोनां बेयो दिनैनि खोथा नङा गोदो गोदायनिफ्रायनो आसामाव बर'फोरा बैसागुखौ माबादि फालियोमोन बयबो मिथिगौ नंगौ सिगाङाव बेबायदि मोनसे अपेन स्टेज बा अपेन बेबायदि लांदां फोथाराव गावजों गाव बादायलायनाय बा बेबायदि मेल मिटिं खालामलायनानै बैसागुखौ फालियामोन गामि गामि रंजालायनाय बियो जायोमोन किन्तु दिनै समजों गोरोबनानै दिनै गोबां गोदान महरै गोजामखौनो एसे गोदान महर दादेरनानै दिनै बैसागुखौ फ्राय जों फालिबोनायखौ नुनो मोनदों दासिमबो बे बैसागु जितु जोंनि हारिमु बियो जोंनि
बर' हारिनि जिथु हारिमु बा राव कालचार गासैबो बे बैसागुआव बेरखांजोबो। जोङो माबायदि मोसायो, बैसागु समाव जों मा जायो मा थायो, बेयो जोंनि हारिमु एबा कालचार। बैसागुनि समाव आरो बैसागुनि उनावबो जाहाथे जोंनि गासिबो अनलायनाय, मोजां मोनलायनाय बा गासिबो जिनिसा जाहाथे थालांबाय थायो, आं बेखौ आसा खालामदों। खालि बैसागुनि समावल' जोंनि बे रंजानाय थानाय मोजां मोनलायनाया थानो नाङा। गासै बोथोरावनो गासै समावनो जोंनि बैसागुनि उनावबाबो जोंनि दिनैनि बे खौसेथि, जोंनि बे दिनैनि अनलायनाय थालांबाय थागोन। बेखौ लाखिलांबाय थानांगौ। जायखि जेखि धर्मनि मानसियानो जाया, जायखि जेखि जाथिनि मानसियानो जाया, जों बयबो बे जायगानिनो उदालगुरिनिखा। उदालगुरिनिखा हारसाबाबो, बर'बाबो, नेपालिबाबो, गार'बाबो, राभाबाबो बा असमियाबाबो बा राजबंसिबाबो बा मुस्लिमबाबो जों बे उदालगुरिनि मानसिखा। उदालगुरियाव गोजोन खौसेथि लाखिनाया जोंनि खामानि। दिनैनि बे बैसागु बोथोरनिल' बिहु दिननिल' खोथा नङा, सम समय अरायबो थालांबाय थानांगोन। आरोबाव गासैबो दिनैनि बे फिल्डआव जेसेबां मोसागिरि आफादफोर दङ, जेसेबां पार्टिसिपेट खालामदों बे मोसानाय रंजानाय बे बादायलायनायाव, गासैनोबो आङो जोंनि उदालगुरि पार्टिनिफ्राय, उदालगुरि पार्टिया होगोन आरोखि 5,000 आं बेखौ एनाउन्स खालामना होबाय आरोखि। रामेश्वर बर', जों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांखौ जों दसे उनाव मान बावगोन। दा जोंनि आलासि सारियाव बिथांखौबो जों सिनायथि होनो मोननानै गोजोनबाय। मुस्रि धीरेन बर', बिथांखौ दिनैनि बे हाबाफारियाव आलासि सारियाव मोननानै जों गोजोनबाय। बिथाङा मुंदांखा महरगिरि मुस्रि रबिराम ब्रह्म। देबिचरन बर', आं बिथांखौ दसे सम गसंनानै सिनायथि लानो खावलायदों। बिथाङानो मिस अजन्ता बर' आरो मुस्रि अभिजित बर'नि फिसा। बिथाङा उदालगुरि जिल्ला दुलाराय ब्रह्म धर्म फरायसालिमा आफादनि बिथाङा आफादगिरि। आरो बिथांनि उनाव आङो सिनायथि होनो खावलायदों सासे राफोद थुनलाइगिरि आरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि, सासे फोरोंगिरि, बिथां मुस्रि नबिल मल्ल बर', बिथाङा जोंनि गेजेराव दङ। 3थि बान्था बिथाङा सनानि मेडेल बान्था होदों बिना दैमारि। बैसागु जोंनि बैसोनि प्रथम गिबि सान एबा गिबि दान, माने जोबोर बेयाव रंजाफैदों, बोराइ बेन्थ बेयाव ज' जाफैदों। ओंखायनो बे ओरैबायदि ओंथि गोनां, जायजों जोंनिखि बिश्वआव बुहुमाव जोङो बेजोंनो जोङो सिनायथि जानो हायो। नोंथांमोननि बेयाव गाननाय जोमनाय नुना मोन्दों, बेयो जोंनि आंगोनिबो आंगो हारिमु। आरो जोबनायाव एसे नोंथांमोनाव जिहेतु आं दिनै बैसागो जानो फैदों, ओंखायनो एसे दोंसे बैसागो मेथाइजों आंबो आनज्रायनो सानबाय। ओइ बाजै टेम्पेरि बाजै मब्ला कारसन फैगोन नोंनि नोंना नावा, ओइ आगै टेम्पेरि बाजै मब्ला कारसन फैगोन नोंनि नोंना नावा। सना नांगौबोला सना होगोन बाजै, रुपा नांगौबोला रुपा होगोन। सना नांगौबोला सना होगोन बाजै, रुपा नांगौबोला रुपा होगोन। देग्लाय बैसागोआव कारसन नांगोन बाजै, नोंहाबो बक्सिस मोनगोन। देग्लाय बैसागोआव कारसन नांगोन बाजै, नोंहाबो बक्सिस मोनगोन। जाबाय, गोजोन्थों। दिनैनि बे रंजालि बैसागु उदालगुरि हालामनि रंजानाय फोरबोआव नोंथांमोननि गोजोन थासारि, बैसागु रंजानाय बे फोरबोआ गोजोनै गोजोन बारग'लांगोन। सानथामनि हाबाफारि मैया दाखालिबो रंजादों आरो दिनै बोथोरा मोजाङै मोजांनो जोंनि बे बैसागु फोरबोखौ बे गेवलां जिथु मोसानाय रंजानाय बादायलायनायखौ मोजाङै बोथोरा
आं प्रथमावनो रायजो राजाफोरनो बयनोबो गोदान बोसोरनि हामग्लायनायखौ स्टेजनिफ्राय होनो मोननाय थाखाय आं बहुत सुखि जादों। आं सानो बयबो न'खरावनो बयबो गारजेनफ्रानो गथ' गथायनि खोथा सिन्था खालामनानै एफा एनैबाबो एसे सेक्रिफाइस खालामनानै फोरोंनाय खेथ्रआव एसे गोसो होयोबा मोजां जागोन। खारन जोंबो धरक इसेबां सुबिदा होनो हायाखै गथ'फोरखौ, थेवबो जों एसे नांथाबना थानानै बिसोरखौ एसे गाइडेन्स होनानै दा बर्थमान जिथु स्टेजाव सफैदों बेखिनिखौ सिख्ला मोसानायनि देरहासार नैथि बान्था सनानि मेडेल दान होदों। नैबे गोथार बैसागु रंजालि फोरबोनि गेजेरजों आङो बयखौबो खावलायनो लुबैदों जे हारि दाफुंनायनि बेलायाव जोंनि राव थुनलाइजों लोगोसे हारिमुआबो मैखोम बिफाव लानो हायो, बेखौ जों बयबो मिथिगौ। आङो बारा गोलाव बुंला, आङो जोबथारनायाव जोंहा मानिजाथाव आफादगिरि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंनाय जे मेथाइ रोजाबनांगौ होननानै, नाथाय आं गोबां खस्थ' मोनदों, आं हागोन ना हाया। आय' हाबाब दिनैबो बैसागु गाबोनबो बैसागु मा एसे मोजां देग्लायनि बैसागुआ, मा एसे मोजां देग्लायनि बैसागुआ। आय' हाबाब दिनैबो बैसागु गाबोनबो बैसागु मा एसे मोजां देग्लायनि बैसागुआ, देग्लायनि बैसागुआ। जोंनि आलासि मानजाथाव NDBP-नि आफादगिरि बिथां धीरेन बर' बिथांखौ गावनि बिबुंथिखौ लाखिनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। मोसादों मुसुरदों बैसागु जादों ट्रेडिसनेलनि मोनसे जातिनि मोनसे फोरबो, गावसोरनि ट्रेडिसनखौ गावसोरनि हारिमुखौ ओरैबायदि एस्टाब्लिश खालामदों। जेरै बिहु फालिनाय, बे बिहु फालिखौथ' रावबो मिथियामोन बे बुहुमाव। जेरै जोंबो जोंनि बर'फोरनि बेबादिनो हारिमुखौ जुदि गोजौ थाखोआव लांनोब्ला बे जातिखौ मोनसे इउनिक जाति होननानै सिनायथि होनोब्ला जोङो बेराफारफ्रोमनिफ्रायबो जोंनि मावनांगौ खामानिफोरखौ मावनायनि दायथ'आ जों गासैनिबो नोंथांमोननिबो, आरो बेखौ खालामनो हायाब्ला जोङो बुहुमाव जोङो दिनै गुबुनजों नासयजागोन।
बैसागु रंजानायनि बेलायाव जों मोनसे डिस्टिंक्ट बनायनानै लानो हायोबा बेवहाय रांखान्थिया माखासे दङ। जोङो हौवासा मोसाग्राफोरनि नैबे बैसागो बोथोरनि ड्रेस होननानै जों जुदि बनायनानै लानो हायोबा बेखौ जोंनि बर' माहारिनिफ्रायनो बानायनाय जागोन आरो बेजोंनो मोनसे हारिमुआबो थांनानै थानायजों लोगोसे रांखान्थियाबो बेयाव थांनानै थागोन। बेयो बर'फोरनि मोनसे रांखान्थि जागोन। बेनि मोनसे डिस्टिंक्ट फर्मुला जों बनायनांगौनि प्रयोजन जाबाय। माबे माबे दामजुखौ लानानै जोङो बैसागोखौ थिग खालामो बेनिबो जोङो मोनसे इन्डास्ट्रि लाइज खालामनायनि गेजेरजों बेखौबो थिग खालामनांगौनि प्रयोजन जादों। गासै जिनिसफोरखौ जों गुबुननिफ्राय लाबाय थायोबा बियो गुबुननि आखायाव थांगोन रांखान्थिया। ओंखायनो जोंनो बनायनानै लानांगौ प्रयोजन जानानै फैबाय। बैसागो मोसानायनि ड्रेसा मा जानांगौ, हिन्जावसाफोरनिया मा जानांगौ, बेयाव मा मा गहेना थानांगौ, हौवासाफोरनि ड्रेसा मा जानांगोन, बोरै कालारनि जानांगौ, माबायदि जानांगौ बेखौ थि खालामनांगोन। बिब्दि थि खालामखानानै लानो हायोबा कालारा डिफारेन्ट जायोबा बारा डिस्टिंक्ट जानाय नङा। कालारखौ जों मोनसेखौनो लानो हानांगोन, साइजआ एखे जानांगोन, स्टाइला एखे जानांगोन। अब्लानिया बेखौ जोङो बैसागोनि ड्रेस होननानै साननानै लानो हागोन। गोसोथि जारौ खानाय रंबां गोदोना फंलें नायनो मोजां नोंजों नङाबोला रायजो जाया आं नों नङाबोला संसाराव थानाय नङा नोंजों नङाबोला रायजो जाया आं नों नङाबोला संसाराव थानाय नङा। दिनैनि बे गेवलां मेलाव फुंनिफ्रायनो बेलासि